इउपिपिएलआ सावरायनायनि मुङाव नाटक खालामदोंब्ला जों बेखौ मोनथिया किन्तु बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो लुबैदों जे बिथांमोना बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव जुदि खौसे जानायनि बाथ्रा सानमारदोंब्ला जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि चिफ सारा मालाबानो बुंगासिनो दं जे जों बेखौ वेलकाम खालामगासिनो दङ। लोगोफोर बिपिएफ दोलोआ मा बुंदों खोनाबायना? खौसे जानानै बर' हारिनि बागै खामानि मावलाङोबा बिपिएफ दोलोआ इउपिपिएलखौ वेलकाम खालामगोन। बिदिब्ला थौदो लोगोफोर आरोबाव नायलांदिनि बिथांमोना मा फोरमायनो सानदों बेनि बागै। चलो। आरो नंगुबै सेन्सआव रायलायनानै बिथांमोना माने सावरायनायखौ जोङो लुबैदों। दा सावरायनायनि मुङाव जाहाथे राजखान्थि खालामा, सावरायनायनि मुङाव जाहाथे बिपिएफखौ गाज्रि खालामनो, बिपिएफखौ फोजोबस्रांनो, बिपिएफखौ बिटिसिनिफ्राय गैया खालामनो जाहाथे बेबायदि सिङाव बिथांमोना जाहाथे बेबायदि अन्य रोखोमनि बेबायदि जाहाथे खैसारि खालामा जोङो बेखौ लुबैदों। सावरायनायनि मुङाव जाहाथे मोजां गोसोजों सावरायो, सावरायनानै खौसे जायोब्ला जोंनि थाखाय मोजां, बे बाथ्राखौ जोङो सानफ्रोमबो वेलकाम खालामगासिनो दङ। आरो बिथांमोननिफ्रायबो गोबां माने दैदेनगिरिफ्रा जोंनावबो जइन जादों आरो जोंनिफ्रायबो साफा सानै मालाबा सोरबा जोंथ' माखासेखौ सिनाया माला बिपिएफ लिडारमोन, गावबा गाव थांनानै बुंनानै लाहैलाबायो जे आं बिपिएफनि आमुगामोन, खिन्थु बिथांमोना मालाबाबो एक्टिभ वार्कार नङा। आरो जों सिनाया बिथांमोनखौ, जे साफा सानै थांदोंमोन बिथांमोनखौ जों सिनायो, खिन्थु माखासेखौ जों सिनाया। बिथांमोना थांनानै बुंना लाहैदों आङो बिपिएफनि आमुगा, माने बिथांमोना इउपिपिएल हान्जायाव हाबनायनि उनाव जाहाथे बिथांमोना बै हान्जायाव गुरुत्त' मोनो, सनमान मोनो, बेनि थाखायथ' माखासे बुंना लाहैदों जानांगौ आरो।